Jangan kasih jangan sih. Kami ni susah. Bersatu, sana bersatu, kami bersatu. Raisa, letih rantai, rumah, letih rantai, terus hilang. Oh, terus hilang. Bersatu, sana bersatu. Hima, mana ke? Hima. Masa tu? Say hi. Hima, Baba, hi. Hayan antuk. Kenalan nih jambas sabai. Lompen kanda tangan nanti deh. Jadi tu si kau tak pun tu ni kau lagi. Selamat. Adi, kiribek dibi. Michael, neng ma, mita ban jai. Mita. Adi, saya ngomong mita apa kan? Mana? Michael, susah sampai. Selamat Tony. Apa itu? Gimana ini ya? Sona nang zaru, ahni zaru. Sona nang zaru, ahni zaru. Besar ya, besar. Ambil somai. Zaru ahniya. Oh kan dapat sekaipa. Dani siklaka. नै लोगोफोरजों एखे भुटान खाथियाव फुजानाय फैदों आरोना लोगोफोर मा जागांनोथाय मिथिया ना बिनानावनि न'आव फैदों नालाय ओंखायनो जों दा हर जाथारबाय आरोना लोगोफोर हरनि 8 जाबाय आरोना लोगोफोर दा 8 जाबाय ना Adik silakan orang apa? Bahaya rolnya bina nih bahaya. Itu mau dong. Ini. Roket tak kau naik. भुटान खाथियाव जों फुजा नायनो फैदों माने बिनानावनाव फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय
बिसिनि लागोनि फुजाया माबायदि जायो Now, हरावसो फैदों आरोना लोगोफोर 8 जालायलांबाय फुजाया जोब्बाय आरोना लोगोफोर बे फांसन सोलिबाय दं आरोना दा फांसन जाबाय दं लोगोफोर फांसन दावराव Guru cakiri papa, orang guru cakiri papa, guru cakiri cakwa, guru dah boleh papa, guru dah boleh papa, guru papa dah boleh papa. Mesti ayo silele. Silele ayo silele. Mesti ayo silele. Buba mehbuba. नहीं मस्ती में और दिल रुका कभी कभी पल ये मिले हस्ती में बारा गोबाव थाला ओमफ्राय मन्दिरा अबेथिंथाय जों मिन्थियाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय अबेथिं जायोथाय मा जायगा होनो इखो माके खासिमारि होनो आरोना खासिमारि बाक्सा माबा खाथि जायो आरोना इसना भुटान खाथि लोगोफोर भुटान खाथि जायो ओमफ्राय जोब्बाय आरोना लोगोफोर फुजाया ओमफ्राय ओरैनो फांसन कईदिन है पूजा तो कईदिन सिग्नेचर আছে 4 days हाँ 7 दिन ना सिग्नेचर আছে दखाना बन्द जाजोबबाय ঠিক আছে হৈ যাব नोंसोरथ' मोसादों आरो ग्रुप थांदों दामग्राफोरा थांनो मोनाखै কি ভিডিও করি আছে Thank you.